Hello everyone, welcome back to my Sanjanaborovlog. So लोगोफोर बेसेबा गोबावनि उनाव दिनै vlog बानायनोसै ओमफ्राय जोङो दा गुवाहाटीयाव दंफैयो लोगोफोर ओमफ्राय दा जोङो कामाख्या मन्दिराव थांगासिनो लोगोफोर स' बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै नोंथांमोना नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय ओंखायनो जों गासिबो white dress गानजोबदों ओमफ्राय नै बेसेबा पाहार गोजौनिफ्राय गाखोदों जोङो स' लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम आयौ इमान गोजौ ओंखारलांनांसिगोन जों नैला उसुआं जों दा गारियाव गाखोनानै थांगासिनो लोगोफोर बिराद जाम जादोंमोन गारियाव गाखोनो हाथारलामोन बिराद गरमबोमोन आं बेनिखायनो गारि सामानि गिसि सिबगासिनो लोगोफोर गारियाव के गाखोनानै ओंखारगौ हाबाय गंसे गारि आरो दा गंसे गारि गाखोबावनांगोन भगबान थैखागोन जाजोब्बाय सोरबा सोरबि गोबालाजोब्बाय मोनफैबाय Ini coklat. Kapan? Kalau sakit na? जों दा फुजानि जगार लागासिनो लोगोफोर ओमफ्राय जों नै फुजानि जगार लाखांनानै थांगासिनो खुलुमनो थाखाय ओरैबायदि गरममोन लोगोफोर आं भिडिअफोरखौनो मोजां लानो हायासै आरो बिराद गारिबो गाखोबाय नालाय ओमफ्राय खर'फोरखौबो बोरैबा मोनला जोब्बाय बेनिखायनो मोजां लानाय जायासै लोगोफोर जा हायासै लाबाय Bodo खांबाय लोगोफोर जोंहा ओमफ्राय दा बेरायनोसै इमान गरम अयथासार गरम फट'बो लानो हाया गिदिंनोबो हाया ओमफ्राय जों दा जिरायनानै थांनोसै जि मोजांखा मन्दिराव थाबाय थानो ओमफ्राय दा जों गरम थाखाय अफिसाव थांनो हाला लोगोफोर स' नायलांबाय थादों नोंथांमोना एसे शेयार खालामलांसै आं जा हायो एसे भिडिअ खालामनोसै जि मोजां बार फैदो लोगोफोर आङो भिडिअ हेंगारिया जि गोबाव जाबायमोन दैलांसे जों माने माइ गायबाय थादोंमोन नालाय ओंखायनो समाय मोनाखैमोन आरो भिडिअ बानायनो ओंखायनो ओमफ्राय माइ गायखांनानै जों आलासियानो फैबाय आमाइमोननाव ओमफ्राय फैनानै जों दा गुवाहाटि बेरायगासिनो लोगोफोर मैयाबो बालाजि मन्दिराव थांदोंमोन ओमफ्राय मोनानासो थांदोंमोन नालाय ओंखायनो भिडिअ मोजां जायाखै आरो लोगोफोर ओंखायनो आं होनाय जायासै स' लोगोफोर ओमफ्राय दिनै गामिखौ फैनायखौ मोजां खालामबाय सानाव फैबाय नालाय स' लोगोफोर बिदिनो नायलांबाय थादो भिडिअखौ जों दा दसे जिरायनानै फ्रेस जानोसै बिराद गरम एसे थान्दा दैयाव जिरायनानै ओंखायनो जों दसे जिरायनोसै लोगोफोर ओमफ्राय बिराद मोजांनि मन्दिराबो आं खननै जाबाय आरो लोगोफोर इयाव फैनाया एबारदो सेकेन्ड टाइम जाबाय सिगां 2017आव फैदोंमोन जोङो ना 2017-18आव फैदोंमोन जायखिजाया बावगारबाय ओमफ्राय नै दा एबार फैफिनलायबाय जों 2023आव स' लोगोफोर बिराद मोजां मोनदों मन्दिराव फैनो मोननानै ओमफ्राय नैखौ गाननायखाय आं नेपालि हिन्जाव बायदि सोंबाय गावखौनो स' लोगोफोर नायलांबाय थादों ओमफ्राय नै जोंखिना जना दोङो सानैया फट' लायगासिनो मायाबा नायगिरना मोनाखै ओइनि फैबाय स' लोगोफोर नायलांबाय थादों सानैया फट' लागासिनो
आंखौ नायसो मानसिफ्रा भिडिअ बुखिबाय थानायखाय माबायदि मोनदों मोजां मोनदों र' बासुदा गरमदो रावबो रायलायनो गोसो गैला आरो दा इमान गोजानजों गारि गाखोबावनांगौ लोगोफोर एखेबारे हाथारला नोंखिनाखौ मारबा मोनजोब्बाय गारमाखौ सानै गोबाना फैदों गारियाव दा थांनायाव आं गोबानो बागो पात्ता गैया लोगोफोर गारि गाखोनो हाथारला बिराद गारि गाखोबाय फैनायनिफ्राय जों दसेबो जखायाखै लोगोफोर फैनायनिफ्राय गिदिंगासिनो नैला गोबाग्राफोरा आरो सासेयाबो गोबादो माबायदि मोनखो फैनानै मन्दिराव मोजां जोबोद गोजोननाय मोनदों आं खर'खौ जिब मारैबा मोनथारबाय गारि गाखोनानै गोबायां मोनजोब्बाय लोगोफोर थ' निलेस जों इसानाव फैदा लेसनो सुमिला हाय सुमिला कैसा लगा बहुत ही बढ़िया Bu Kaltim Bu Oh my god Nepali Ami Nepali Suali Hall Kanci mana mak? Kanci mana? No Nama dia Timbro mana? Muzi naik peta Nepali bahasa muzi naik peta Nepali log agak jangan Ang bademen thangno Man gojan sirika kesunanggo khasiune nang bang bademen mane Kisip dengan apa ini? खासेव नायनो थांसै लोगोफोर जों दा ओमफ्राय दिन्थिनोसै आंबो खासेवखौ बिराद गिदिर जाना दङ होननाय खोनादों ओमफ्राय दा जोंबो नायनोसै आरो मानसियानो जोबाखै आयै बोरायथारबाय जायो मान गिदिर खारलै ini ay गाबदो आं लावदो ओइ नै आब' हो मारबा नालागे दे Uyuku mai siro, kainu pernah kamu pernah hurkai bi. Donde marina ki itu, ahili, mari di, marba na lagi. Asyik sena huna lah, tapi tetap seru hurkai ni ya. Ibu sih gedor kala, ayo. Ini. Ayo. Provid sana sini. Run coba. जों दा मन्दिरनिफ्राय ओंखारबोनानै जोङो फेन्सि बाजाराव थांगासिनो ओमफ्रायनो जों दिनै फार्स्ट टाइम लिफ्ट गाखोदों आरोना लोगोफोर गिदोंमोन आरोना फार्स्ट टाइमाव गिनाय मोनो नालाय ओंखायनो स' लोगोफोर जों फेन्सि बाजाराव बेरायनायखौबो नायबानो जाबाय नै जों गासिबो फार्स्ट टाइमसो आरोना फार्स्ट टाइम लिफ्ट गाखोनाय लोगोसे गासिबो बायनानै लाजोब्बाय बायनायफोरखौथ' देखायनो हायासै मानो होनबा बिराद भिरमोन ओमफ्राय नै बेगफ्राबो बिराद मोजां कालेक्सन दङ बेफोर बेगा जोंनाव 500 400 ग्राम बियो लोगोफोर ओमफ्राय बेयाव 250 150 बिदियावनो मोनो आरो लोगोफोर स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आं फारि दिन्थिलांसै बेफोर क्लिप्सआबो बेयाव 20 रुपिसल' आरो लोगोफोर सोरनोबा नांगौबा फायनानै लांफैबानो जाबाय लोगोफोर पूरी बाबा कंपनी लगा दिया खाली 20 रुपए खाली 20 रुपए में 20 টাকা 20 টাকা खाली 20 रुपए में दो खाली 20 में लो खाली 20 में लो खाली 20 में लो खाली 20 में लो खाली भाव 20 रुपए खाली 20 रुपए में लो खाली 20 में लो खाली पैकेट
मा